स' दा लोगोफोर आङो देग्लाय इन्ट्रडक्सन खालामगोन आंनिनो लोगो आरो आंनि माने क्लास मथे जुनियर बिथाङानो जाहैबाय राहुल गयारी। नोंथाङा बिथांखौ आंनि शर्ट फिल्म टाइम ट्रेभेल आरो आंनि फार्स्ट शर्ट फिल्म सिमाङाव नुबाय जानो हागौ। नुवाखैब्लाथाय आं बेयाव स्क्रिनशट होनो हागोन आरोना। ओमफ्राय आंनि भिडिअ बा शर्ट फिल्मनि लिंकखौ गाहायाव होना होगोन, नोंथांमोना नायहैबानो जाबाय। दा बिथांजों आङो दसे रायलायनो थाखाय आगान सुरदों आरो लोगोसे बिथाङा मा खालामना थायो बेफोरखौ आङो सोंनो थाखाय एसे भिडिअ बानायनाय जाबाय आरोना। दा जोंनि रायलायनाया माबोरै जागोन, जेनेबा आं बिथांखौ सोंथि सोंगोन, दा बे सोंनायनि फिनखौ बिथाङा भिडिअ बानायनानै आंनो हरगोन आरोना। अब्ला बिथांखौ लोगो हमदो। हेलौ ब्र राहुल। हेल' ब्र' गिबियावनो प्रिटेसन प्रेजेन्ट चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय थाग्रोबाय। गोबाव सम जाबाय नुयिया, माबोरै दं खौरांफ्रा माबोरै दासान्दि? गोबाव जाबाय जानायाथ' लकडाउननिफ्रायनो नुलायलायासै। लकडाउन जानायनिफ्रायनो माथो खालामनो, बिदिनो दं बरिं आंबो। ओमफ्राय लकडाउनावलाय बोरै बारहोगासिनो समफोरखौलाय, मा खालामना थाबाय थायो? सम बारहोनायाथ' आरो बिदिनोसै माथो खालामनो, जेनेबा फुङाव सिखारबाय, सिखार मोनग्रा मोनग्रि मबाइल चार्ज होना दोनबाय, मबाइल चार्ज होना दोननानै बिदिनो हाथाय हुबाय, हाथाय हुखांनानै आरो दसे मबाइल दांनानै ओंखाम मोनबाथाय ओंखाम जाबाय, ओंखाम जाखांनानै फिन बेनो आरो मबाइलखौनो दांफिनलायबाय, मबाइल दांनानै बिदिनो इउटुब माबा माबि नायबाय मबाइलाव, फेसबुक आदसा वाट्सआप बेनो आरो बांसिन इउटुब नायो आङो, इउटुब वाट्सआप ओमफ्राय फेसबुकखौ बारा नायबाङा। ओमफ्राय आरो बिदिनो थाबाय, फिलिमफोर नायबाय, फिलिम नायनानै आरो बिदिनो सामफु जाबाथाय बिनो ओंखाम जानो जालायबाय आरो ओंखाम जाखांनानै आरो बिदिनो मबाइल दांलायबाय, दसे उन्दुबाय, उन्दुनानै बिदिनो बेलासि जाबायानो। बेलासि जानानै आरो माथो खालामनो, बेलासि जाबाथाय आरो बिदिनो लामायाव दसे थांबाय लोगोफोरजों, थांनानै बिदिनो रायलायबाय आरो सोरबा ग्रुप नांनानै बिदिनो माबा माबि गेलेसोयो। ओमफ्राय आंथ' बिदि गेम गेलेया नालाय ओमफ्राय बेफोरावनो थायो आङो, वाट्सआप माबा माबि नायो। माने ओरैनो मा खालामना थाबाय थायो, माबाफोर मावो नामा खामानिफोर? हा खालामनाया माने मानि अनगा, इउटुबफोरनि अनगा? खालामनायाथ' आङो इउटुबफोरनि अनगायै भिडिअ इडिटिं खालामबाय थायो, माने आंनो माने भिडिअ बानायनानै आरोना, ओरैनो सर्ट भिडिअ बानायनानै माने इफेक्ट एप्लाइ खालामनायफोरखौ माने सोलोङो आरो, इफेक्टखौ बोरै होयो, माने माबायदि इफेक्ट होनांगोन, आरो लोगोसे औ बिदिनो मिउजिकफोर आरोना, साउन्ड इफेक्टफोरखौ बोरै होनो, माने भिडिअजों मिलायनाय साउन्ड इफेक्ट होनो, बेफोरबायदि सोलोङो आरो। ओमफ्राय बिदिनो टेक्स्ट बानायनाय, माने बिदिनो 3D टेक्स्ट ओंखारनाय, माने बेफोरबायदि सोलोङो। ओमफ्राय मोजां मोनो आरो बिदिनो बानायनानै, माने भिडिअ इडिटिं बानायनानै बिदिनो जानला मेनला भिडिअ बानायलाबायो, ओमफ्राय बेफोरखौनो इदिट खालामलाबायो। बेफोरनो आरो माब्लाबा बिदिनो दुगैनो थाङो, दैमाफोराव दुगैनो थांलाबायो, माने जोंनि एसे खाथियाव आरो, बांद्राय खाथि जाया, 1 किल'मिटारसो जायो। बेयाव जों बिदिनो सेंग्राफोर जमा जमा दुगैनो थाङो, दुगैनो थांनानै बिदिनो मालाबा माने सप्तायाव खननै खनथामसो जायो दुगैनो थांनाया दैमायाव। ओमफ्राय आरो बिदिनो बारहोयो आरो, बेनो जानाय उन्दुनाय मबाइल नायनाय, आदसा ओमफ्राय आदसा बेफोरबायदि भिडिअ फिसा फिसौ बानायलाबायनानै इदिट खालामलाबायनाय, बेफोरजोंनो दिन थाङो साना। ओमफ्राय आसलि खामानिया माबोरै सोलिगासिनो, माने फरायनायफोरा माबोरै सोलिगासिनो नोंनिया? फरायनायालाय बिदिनो सोलिगासिनो, एसेबां मोजाङै सोलियाखै, मानो होनोब्ला आं लेखा लाबोफायासै, माने लाबोफानो मोनासै, माने आं लकडाउननि बन्द' होनायनि माने बेनि सिगांनो फैदोंमोन। ओमफ्राय बे आं न'आव फैना थाफैनाय समावनो माने बन्द'खौ होना होदो आरोना, ओमफ्राय बन्द' होनानै आंथ' थांफिननो मोनासै, दा लेखाबो लायनो मोनासै। फरायनाया आरो बिदिनो जोंना ओमफ्राय ग्रुप दङ माबानि, बे जोंनि माने कलेजनिफ्राय, माने जोंनि मेजरनि बेबायदिनो गावबा गाव टिचारनि ग्रुप दं आरोना। ओमफ्राय बिसोरो बिदिनो सम सम माबाफोराव बिदिनो PDF बानायनानै नट्सफोर हरो, बेफोरखौनो ओरैनो सम सम नायो आरो। ओमफ्राय ओरैनोथ' लेखा जेबो मोनासै, लेखा फरायनाय जायासैयानो, बेफोरखौनो नायलाबायो ओरैनो, माने मोजां जायाखै आरोना फरायनाया। ओमफ्राय आरो एसाइनमेन्ट हरबाय थायो जोंना, बिदिनो सम सम एसाइनमेन्ट लिरनो हरो, एसाइनमेन्ट लिरैनो दिन थाङो आरो मालाबा। एसाइनमेन्टआबोथ' आरो गोलाव गोलाव जायो नालाय, मालाबा साननैजों लिरबाथ' सानसेयाव लिरखाङो, ओमफ्राय साननै लायो, साननैजों लिरखाङो आङो। ओमफ्राय बिदिनो प्रेकटिकेलफोर, सिगां प्रेकटिकेल हरदोंमोन, ओमफ्राय प्रेकटिकेलफोरथ' बेफोरबायदि लाबोनाय जायासै। ओमफ्राय दा ओरैनो लिरो, प्रेकटिकेल लिरनानै माने बिसोरनो
माबानानै क्लिक खालामनानै माने हरनांगौ आरो ना PDF बानायनानै हरनांगौ एसाइनमेन्टखौबो बिदिनो PDF बानायनानै लिरनानै माने क्लिक खालामनानै PDF बानायना हरनांगौ बेफोरबायदिनो हरगासिनो माने खिनियानो आरो फरायनाया इदिनो सोलिगासिनो बेलेगथ' आरो लेखा गैखाया नालाय बेनि अनगा आरो बेलेग फरायनाय जायाखै बेखिनियानो फरायनाया ओमफ्राय नोंनि फिउचार प्लेना मा माने फिउचाराव मा जानो सानो नोङो मा जेनेबा मा खालामनानै जेनेबा नों नोंनि लाइफखौ दैदेननो सानो एबा न'खरखौ दैदेननो सानो मा प्लेन दं नोंहा फिउचाराव फिउचारनिखौसो सोंबावबाय आरो बेखौथ' माने गोबां टिचारफोरानो बिदिनो माने गसंना होनानै सोंबाय थायोमोन माने नों मा जानो सानदों माने नोंनि एम इन लाइफआ मा बेफोरबायदि नाथाय आङो एन्सारखौनो होआमोन माने मिथिया आरो बेफोरबायदिनो आरोना ओमफ्राय दा फिउचार प्लेना जाहैबाय बेफोरबायदिनो आं मा जानो माने बेखौ बुंनो हाया आरो बुंनो हाया माने बिदि नङादि माने आंना जेबो एम गैया माने एमलेसथ' नङा माने जास्ट सिमां दं बिदिनो मोनसे माने मोनसेल'थ' नङा मोनसेल' जायखिजाया सिमां दं आरो एमलेसबो नङा बेफोरबायदि नाथाय माखौ एक्जाक्ट मा जागोन बेखौ बुंनो हाया आरोना मानो होनबा मुगाजों लोगोसे सोलायनो गोनां जायो समा सोलायबाय थायो समजों लोगोसे सोलायनो गोनां जायो आरो मा बुंनो आरो माने एक्जाक्ट जागोन नों मा जागोन बेखौ बुंनो हाया आरो नाथाय फिउचार प्लेन होननानै बुङोब्ला बिदिनो माने फरायनायाथ' फरायो बिदिनो फरायलांगासिनो ओमफ्राय फरायनानैनो माबा मोनसे जागोन जेनेबा माबा मोनसेबाबोथ' आरो माने जेबो एम गैयि सोर थांनांसिगोन दा माबा मोनसे जागोन जेनेबा होनबाथाय जायखिजाया फरायदों नालाय फरायनायनि फिथाइखौथ' मोनगोनानो लोगोसे फरायनायजों लोगोसे माने एसे एक्टिंआवबो सक दं आरोना माने उन्दैनिफ्रायनो फिल्म नायबोनानै सक जालांदों माने उन्दैनिफ्रायनो फिल्म नुबाय बिदिनो बिसोरबायदि जानो लुगैबाय दा बिदिनो फैयै फैयै नोंनि बे प्रिटिसन प्रेजेन्टआवनो माने सर्ट फिल्माव मोननै माबा खामानि मावबाय आरोना ओमफ्राय बिदिनो आरो आंबो सानो माने आं इयुनावबो माने बेफोरबायदि मावलांबाय थानो माने फरायनायजों लोगोसे आरोना नाथाय आङो बिदि एक्टिं खालामनानै जागोन बिदिखौ होनाखै आरोना एक्टिं खालामनानै केरियार बानायगोन आंथ' बिखौ होनाखै मानो होनब्ला जोंनि बे बर'नि माबायाव माने बिदि एक्टिं खालामनानै जानायाथ' इम्पसिबोलखा एक्सट्रा केरियार दाना लायाबा स' बिदिनो नाजानोसै फरायनानै माबा मोनसे केरियार दानो नाजानोसै लोगोसे ओमफ्राय आंनि जि लुबैनाय माने एक्टिं खालामनो लुबैनाय आं बेखौबो लांफाबाय थानोसै ओमफ्राय बिदिनो आरोना आंनि फिउचार प्लेना माने फरायनानै माबा मोनसे जानोसै आरो केरियार दाना लानांसिगोन माने बेखौथ' लाखानांगोन ना होमबा बोरै थांना थानो ओमफ्राय बिदिनो आरो एक्टिंखौबो लांफाबाय थानोसै बेखिनियानो फिउचार प्लेना बेनिफ्राय बै आंनि सर्ट फिल्म दा टाइम ट्रेभेलाव खामानि मावनानै माने एक्ट खालामनानै बोरै मोनखो एक्ट खालामनानै ना आं टिटिटिआव एक्ट खालामनानै जोबोर मोजां मोनदों टिटिटि माने दा टाइम ट्रेभेल जों माने जोंनि टिमा टिटिटि होनो आरोना ओमफ्राय आं बेयाव एक्ट खालामनानै जोबोर मोजां मोनदों मानो होनोब्ला आंनि बेयाव मोननै भार्जन दं माने उन्दै भार्जन आरो गेदेर भार्जनखौथ' गेदेरा खालामबाय जोंनि बर'निनो एक्टर अलंबार गयारि बिथाङा जोंनि गामि खाथिनिनो बिथां बे चेनेलनि मालिक प्रिटिसन गयारिमोननि गामिनिनो ओमफ्राय आरो आंनि जि उन्दै भार्जन आं बेखौ खालामनानै जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला जि टाइम ट्रेभेलनि जि कनसेप्ट माने मोनसे साइन्टिफिक सर्ट फिल्मखौ खालामनानै आं जोबोद मोजां मोनदों माने बेफोरबायदि टाइम ट्रेभेलनि कनसेप्ट मानो होनबा जोङो गोबाङानो बेफोरबायदि सानो जेनेबा आंबो दाबो सानो जेनेबा 2010आव आङो फार्स्ट माने माबायाव प्राइभेट स्कुलाव फरायजेनदोंमोन बेबायदिनो जन्था लंपेन्ट टाइ गाननानै ओमफ्राय बै समा जोबोद मोजांमोन माने आंखौ बाबाया दोनलाङोमोन बिदिनो ओमफ्राय आं बै समाव माने बे समखौ फिल खालामफिननो लुगैयो आरोना थांफिननो लुगैयो बेबायदिनो गोबां बेफोरबायदि सम दं माने जायखौ जों थांफिननो लुगैयो जुदि जोंनाव टाइम मेसिन थानायमोनबा बिदि टाइम ट्रेभेल खालामगौमोन आरोना जोङो ओमफ्राय बेफोरबायदि सर्ट फिल्म माने साइन्टिफिक फिल्मखौ खालामनानै आं जोबोद मोजां मोनदों माने बे फिल्मनि कनसेप्टखौ माबायदि मोननाय कनसेप्टखौथ' आं जोबोद मोजां मोनदों मानो होनब्ला दा आं जि बुंदों बेजोंनो मिलायनाय मानो होनब्ला कनसेप्टआ जाहैबाय बयबो बिदिनो सानो जेनेबा आं बिदि खालामफिननाय मोनबा बेफोरबायदि जानो हाफिननायनिब्ला बयबो बिदिनो सानो माने गावनि पास्टखौ माने थांनानै चेन्ज खालामनो ओरै सानो आरोना नाथाय चेन्जथ' खालामनो हाया जुदि जोंनाव टाइम मेसिन थानायमोनबा जों बेबायदिनो टाइमखौ ट्रेभेल खालामगौमोन आरोना
स' नोंथांनि बे कनसेप्टखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो बे कनसेप्टआव आंनो माने केरेक्टार होनायनि थाखाय आङो नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर होयो। ब्र नोंथाङा मा मावनानै मोजां मोनो बांसिन मा खालामनानै मोजां मोनो आरो माने हबि बा पेसन दं नामा? माने ओरैनो फ्रि थानानै मोजां मोनो आरो फ्रि थानानै मोजां मोनो माने मा खालामना मोजां मोनो होनबा माने फरायनानैथ' मोजां मोनखाया जाहैबाय। फरायनानै रावबो मोजां मोना मानो होनबा एसे बरिं मोनो नालाय। खायसे खायसे मोजां मोननोबो हागौ नाथाय आं फरायनानै मोजां मोना दे। ओमफ्राय माने इडिटिं खालामनाय जेनेबा भिडिअ खालामबाय भिडिअ खालामनानै इडिटिं खालामनाय इदिट खालामनाय माने इदिट खालामनाय ओमफ्राय बिदिनो एक्ट खालामनाय बेफोरखौ आं मार मोजां मोनो माने बिदि एक्ट खालामनो। होमबा ब्र थेंक इउ रायलायनो थाखाय दसे सम होनायनि थाखाय मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय रायलायनानै गोबाव समनि उनाव लोगोसे नेक्स्ट सर्ट फिल्माव लोगो मोनलायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लकडाउननि उनाव। लकडाउननि उनाव मोजां बिदिब्लाथ' लकडाउननि उनावबाथ' मोजां आंथ' रेडिखा नालाय बानायनो ओमफ्राय स्क्रिप्टखौ हरबानो जाबाय। नोंथाङा बे गावनि समखौ एसे होनायनि थाखाय थेंक इउ थाबाय। गोजोननाय थाबाय ब्र नोंनिसिमबो आंखौ माने नोंनि चेनेलाव दान्दिसे सम हांख्रायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे प्रिटिसन प्रेजेन्ट चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिनाय थाबाय। नोंथांमोनहा बेबायदिनो चेनेलखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो थेंक इउ। अब्ला बाय ब्र बाय।